Hey guys, खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव दिनै फिन बरनाय बावहरनाय थाबाय लोगोसे जोङो थांगासिनो दायो राजाबारियाव मोननैसो माने फट'शुट लागोन बेवहाय जोङो थांगासिनो आरो दायो बर्तमान ओमफ्राय कासमारि राजाबारि मोननाय सिगांनि बे समायना दुब्लि माइ गायनाय दुब्लि बारनो मोनो जोबोर समायना नायनो आरो आंनि फार्स्ट भिडिअ'आनो राजाबारिनि खामोन आरोना अब्लाबो दिनै फैबायखाय आं एसे भिडिअ'खौ लाबाय नोंथांमोना नायलांदो जों सफैबाय राजाबारि बिदि सेल्फि भिडिअ लाबाय थाबाथाय नांथाबाय थायो जों सफैबाय फैदो बर्तमान रावबो गैया जोंनि अनगा सफैबाय राजाबारियाव दे बर्तमान माखासे सफैयाखै नेगासिनो ओंखायनो फट' लागासिनो आरो गावबागाव राजाबारियाव फैनाय खामानिया जोंना लाइमोन आफादनिफ्राय माने केलेन्डार दंमोन आरो जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय ओंखायनो रानिमोनखौ ओरैनो एसे मेकआप खालामना होनो लेंबोबाय ओंखायनो फैबाय सामथायबो खागासिनो दामाम नामा माखासे सफैगौ खोमा दसे जिरायबाय लोगोफोर माने नानिमोननि लोगोफोर आरो सफैयाखै आरज बारायारिफोरखौनो लादों देग्लाय सासे जि खतरनाक फैबाय मामोनलाय आयं नोङो मामोनलाय नोङो डिस्ट्रिक्टनि माने डाइरेक्टर जोंना आयं डाइरेक्टर फैबाय फायदा नानिमोन फायदा सफैजोब्बाय मोखिया
नुहुरलायलांला हेलौ ओइ बर' नों सोरमोनलाय फिल्म डिरेक्टर जोंना सिसुपानियाव गोदान फिल्म ओंखारसिगोन ना फार्स्ट फिल्म ओंखारनायनि नामा मा नाम जागोन आलायरन आलायन 2 नामा ओइ फै बेखौनो सानदोंमोन आंबो एसे ओं बेखौ मा होनदो आयो दे ओइ आं जानायबाय थाग्रा सान्दुं गोसोआव खामथाबबाय थाग्रा नामा नांमानो नांथायो आंनि मबाइल ग्रुप फट' लानो रेडि जागासिनो फट'शुट जोबखांनानै सिरि स्रिं स्र' बिस्रा मेंजोब्बाय खामथाब खुमथाबाव खामथाब खुमथाब खोथायानो जालायलांलासो खामथाब खुमथाब लिरदों M+N मालाय फैदा थांसै बहुत सेल्फि जाबाय भिडिअसो खालामदों बियो ओइ थांसै जोब्बाय दिनैनि खामानिया टाटा